न' मोनगोन होननानै 3,000 रां हरनायनि उनावबो न' मोनासै। जोङो न' होनो होननानै जोंनिफ्राय फैसा लांदोंमोन, एग्रिमेन्टआव 3,000 लांदोंमोन। जय नांगोलनि फायखाना होनो होननानै 300निबो बारा रां लानानै होनो हायासै बिटिआर सरकारा। आरो फायखानानिबो लांदोंमोन बिसोरो जोंनिफ्राय माबा 300 खरै लांदोंमोन, ओमफ्राय अनलाइनाव 100 बेबादिनो सोलिफु प्रमद बर'नि बिटिआर सरकारनिफ्राय जेबो मोननो हायैनि जाहोनाव रां खहा जाजानाय रायजो राजाफोरा डिम्बेश्वर बर'नि दैदेननायाव सुबाइजार ब्लकनि सिङाव थानाय गुमुरगाव गामिनि रायजो राजाफोरा बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै जइन जायो। 30 जननिबो बारा रायजो राजाफोरा गावनि मोननांगौ मोनथायखौ थगायजानानै बिपिएफ दोलोआव हाबफैबाय आरो धीराजनि दैदेननायाव इउपिपिएलनि लाइमोनफोरा सा 25 सुबुंफोरा बिपिएफखौ मोजां मोननानै आखाइ हमफैदों। खाम्फा बरगयारि जिन्दाबाद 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 खाम्फा बरगयारि जिन्दाबाद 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 जय नांगोलनि जय नांगोलनि जय बिपिएफनि जय बिपिएफनि जोंनि खारनानो जाहैबाय जोङो न' होनो होननानै जोंनिफ्राय फैसा लांदोंमोन, एग्रिमेन्टआव 3,000 लांदोंमोन, ओमफ्राय दा जोङो न'खौ होआसै, ओमफ्राय जोंनो फायखानाबो होनो होन्दोंमोन, फायखानाखौबो होआसै। बिनि थाखायनो जों रागा जोंनानै दा बिपिएफआव फैफिननाय जाबाय। फैसा लांसेयावबो न'खौ बानायना होआखै नामा? आरो फायखानानिबो लांदोंमोन बिसोरो जोंनिफ्राय माबा 300 खरै लांदोंमोन, ओमफ्राय अनलाइनाव 100 ओमफ्राय कागज पत्र जिर'सआथ' दोनबाय खरस खालामदोंमोन आरो जों बेखिनि फायखानायाव। Hey, ससमासो मालाय बेथे आरो मानसि सेरजोंनो फिउदनो मोनहैगारबाय। बेखौलाय बिहा गालांनाय मोजां जागोन ना न'आव लांनाय मोजां जागोन? न'आव लांनाय मोजां जागोन दे, मानोना हिन्जावनि सेराव गाननानै देरलाना खिन्नांगोन। हा? बेलाय आरो मा? माथो गैया? आयौ! apa? मा मावदों? थेब्ला जों फैनाय माब्रा? नै बे ससमा नुदोंना? नों गानना नायनोसै? नाय। माबायदि मोनदों हा? बेलेग नुदोंले? बेलेग। गान। दानिया माबायदि मोनदों हा? थै बेलाय माथो बिटिआर ससमासोलै? बेखौ गानब्ला इउएन ब्रह्म इउनिभारसिटि, कर्स इउनिभारसिटि, रेलवे कर्स फेक्टरिखौसो नुनो मोनो माथो। नोंमारगौथ'। माथो बेफोर लामाखौलाय माथो एख' मावथाराखै माथो? बिटिआरनि लामाया बेफोरबायदि नामाब्रा? ट्रेक्टरसे गोलैयाखै। माबा मोनसे अनुस्थान प्रतिष्ठानाव माबाफोर हा ट्रेक्टरसेफोर गारदों नामा बियो? माथो जेबोखौनो गारनाय नुवाखै। आं बे ससमाखौ गानलालै। थारमाने प्रमद बर'आ बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै मानसिफोरखौ ससमा गानहोनानै मोजां सिमां नुहोदोंमोन, मिथिबाय? बर' माबा मोनसे मोजां खामानि मावना होबायना? हाग्रामा सारा फैगासिनो दङ। एबार फैबाथाय जोंनि लामाया साफा जाजोबगोन आरो जाफैगोन सारा मोजां खामानिखौनो मावगोन आरो बियो देरहाखागोन। दे देरहाला एबार। जागोन। थांदोंसै नामा नोङो? थांनोसै। दे आंबो थांबाय।